थाबायनांबाय लोगोफोर नै गैला बासआ जोंखौ लामा ससेयाव बोख्लायना दोनबाय। हेल' लोगोफोर न'आव थांबाय दोङो नै जोङो दायो बाबु आङो जों दायो न'आव थांबाय दोङो आरोना नोंथांमोन सेयार खालामनो होननानै आं माने न'निफ्राय ओंखारबोखानानैसो बास गाखोखांबाय आरोना दायो थांबाय थादों बेयावसो खालामदों आरोना नायलांबाय थादों नोंथांमोनहा। शिव मन्दिर मोनबाय। टिहु मोनबाय लोगोफोर नै पाटाजारखौसो मोनबाय नै लोगोफोर ओमफ्राय पाटसाला भबानिपुर हावली ओमफ्राय सिमलागुरि बरपेटा रड खैथाबा बारनो दंबावो गबरधनाबो बारबावनांगौ थांबाय थानोसै पाटसाला मोनबाय पाटसाला रडनिफ्राय फैनाय गारि गुवाहाटि थांग्रा इयो गोबाव लाखिसोलिबाय सेट जादोंना माने उनाव गारि फैबा भबानिपुर मोनबाय थाबायनांबाय लोगोफोर नै गैला बासआ जोंखौ लामा ससेयाव बोख्लायना दोनबाय ओमफ्राय ब्रिज जादों खालामबाय थादों ना इथिंजाय ओंखायनो लामा ससेयाव ओंखारबाय जों थाबायबाय थाबाय मेंजोब्बाय सेस सान्दुं गोसायाव नै बे ब्रिजआ ओंखारथ'वाखै गोदान खालामबाय थादों थांबाय थानोसै लोगोफोर सेस गरम ब्रिजनि सिङावनो नै दखान होदो ओमफ्रायनो लोगोफोर बास स्टेनायावमोन इमान गोजान थाबायबाय जोङो हा
लालिया नै फरायनासो थानांगौ ट्रेन फैना दं सिगां फरायनाय कलेजखौ मोनबाय नाय लोगोफोर गेट खालामलायबाय गबर्धना मोनबाय आइ हरदो खोमा आइ हरदोंमोन ओमफ्राय नै लोगोफोर जोंखौ गबर्धनानिफ्राय आबाया बाइकजों लांफैबाय आरोना फाथै जाबनाय बायदि गंसे बाइकआवनो साब्रै गाखोबाय जोङो स' फाइनालि नै जों लोगोफोर दायो न'आव मोनफैबाय आरोना दामबोबाय आं माबासो लोंदोंमोन आइदै मोनफैबाय नै लोगोफोर मेंबोजोब्बाय ओरैबायदि सान्दुं गोसा भगबान नै जिरायनो फेनसो लाबाय हावाथार Hey, nah iya sir, iya sir. Ilai, ilai, iya. Sir, anglai ange, neng nama nam. Dekanta. Bedor. Bedor alu. Fudung deh. Ima. Dodo. Eupram deh sini ka? Daula kasih nih. Eupram deh. Ini bapa? Nengni? Serhanai. Serhanai ma? Bapa. Neng ada. Abu asal dong.